गोजों फुंबिलिनि गासैनिसिमबो नोंथांमोननि सेराव दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइखौ लिरदों शिबराम बसुमतारी आदा। खन्थाइखौनो आवरायदों लकेन दैमारी बिथाङा। खन्थाइनि मुं नों दाबो गोसोआव दंना? फै जों खोनासंनि खन्थाइ आवरायनायखौ। खन्थाइनि मुं नों गोसोआव दंना? खन्थाइखौ दैथायहरदों गगामुख जयतिसपुर मानगोनां शिबराम बसुमतारी, धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' आफादगिरि, दानि बोसोनगिरि। खन्थाइखौ आवरायदों आं लकेन दैमारी, धेमाजि गेजेर जनाय बैग्रिगुरिनिफ्राय। फैदो बिदिब्ला सारनि खन्थाइ दैथायहरनायखौ दान्दिसे खोनासंदोनि। नों गोसोआव दंना? ओइ हादुंगोरा बर' जोहोलाव, नों गोसोआव दंना? अनसुलि बिमाया आइलि जाइलि गिदिं गिदिं मुथासे माइरं बिबायना खांबोनाय जारिमिनखौ नों बावबाय नामा? गुबुननि सै सै लै लै आखलावनो उदांस्रिनि बिखायाव बारसोमनो सान हर खारखुमा खारखुमा अरनबारियाव सिमां सुजुनो नोंखौ फोरोंदोंमोन। उखैहाब हाबिलासनि रांखांनाय गाराङाव हास्थायदों आलाय आरननि मिजिङाव। दाबोनो सोराङा दांग्रोमबायल' खोमसियाव। खोनादोंल' सोरनिबा गाबखोमानाय गोजानाव। अह सोमखे मोखाङा मिनिहां मिनिहाङैनो सनानि मासिखौ बिलिर बिलिरैनो सिमां थारै मोगथांनि देरायावनो खोमाबाय थारै गारबोनाय जारिमिनखौनो नों बावगारबाय नामा? थैनि सागानजों निजोरा बोहैनाय गुलि बारतनि सतबांसा लाबोनाय इसोरनि खाथियाव हान्थु खेरायबोनाय दिनै मानो जिबौनि फारनै सालायनि रादाय? आयै मानो बिदि नोंनि फिसाफोरा? ओइ हादुंगोरा बर' जोहोलाव, नों गोसोआव दंना? थेंक इउ स' माच आंगो लोगोफोर। आंनि खन्थाइ आवरायनाया बेखिनियावनो जोब्बाय। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक आरो शेयार खालामनो दाबाव।